रहस्य खोथाथ' जोंहा जेबो गैया। जोङो आगोलाव जेरै बिपिएफ पार्टियाव थानानै खामानिखौ मावदों, दिनैबो जोङो इउपिपिएल पार्टियाव थानानै इउपिपिएलनि जानानै सराइबिल समस्तियाव जों बेबायदि खामानि मावनो थांखि लादों जे जोङो माने इउपिपिएल हिसाबै पुरा जौगाहोनानै जोंनि गारबोनाय पुराना पार्टि बिपिएफ पार्टिखौ जोङो माने नस्थ' खालामनानै गारनायनि मोनसे जिर' खालामनानै जोङो दिनैनि इउपिपिएल पार्टिखौ पुरा सापर्ट खालामगोन होननानै जोंनि फैनायनि उद्देश्यखौ जों बेखिनि जोङो थांखि लानानै फैनाय जादों आरो एसेखिनि। इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननायनि खारना जाहैबाय मा, जों जुदि बेबादि गावस्रा गावस्रि जाबाय थानानै जोङो बेबादि सोरबा बैजों जाबाय थानानै जोंनि ओनसोलनि जौगाथाय, जोंनि ओनसोलनि गोजोननाय गासै बिथिङा जोंहा थिग जानाय नङा होननानैनो जोङो दिनै इउपिपिएल पार्टियाव जों जयै जगदान जाफैनाय जाहैबाय। जोङो गासै दा 15 जन दं। बिबानाथ' आङो बेक्तिगत रायमना प्राइमारिनि सिङाव थानाय बे सराइबिल समस्तिनि सिङाव रायमना प्राइमारिनि जेनेरेल सेक्रेटारिमोन आरो बिथाङा नै जोंनि रायमना प्राइमारिनि मा होनो बिसिडिसि चेयारमेनमोन आगोलाव। आरो बेबायदिनो जोंहा दङ नै सोलिफु गामिनिनो गावबुरा आरो लोगोसे बेबायदिनो गामिनि बिसिडिसिनि एक्स मेम्बार हिसाबै जोंहा गोबां मानसिफोर दङ। जों बेबायदि बिबानाव थानाय माखासे मानसिफोरा जों दिनै फैग्रोनाय जाबाय। बाखि फैबावगोन गोबां सुबुं दं आरो जों बिथांमोनखौ गारबोआ, जों लानानै फैगोन आरो बे एसेखिनि।